माने बै एन्टि नेसनेल होनना बुङोब्ला 34 इयार्सनि आन्दलनाव बर'फ्रा एन्टि नेसनेल खामानि मावदोंमोन नामा? बर'फ्रा राष्ट्रद्रहनि खामानि मावदोंमोन नामा? आरो बे बेलायाव संग्रामि एबसुनि दैदेनगिरियाबो गोलैगोन, बिएलटि नि दैदेनगिरियाबो गोलैगोन, एनडिएफबि नि दैदेनगिरियाबो गोलैगोन। जोंथ' राष्ट्रद्रह खामानि मावग्रा नङा आरो जों राष्ट्रद्रहि नङा। राष्ट्र गोख्रैनो सानसे साननैनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बेखौ लानानै प्रटेस्ट, डेमनस्ट्रेसन आरो प्रटेस्ट धरनाया जागोन। गोजोन्थों। क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि सानै रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो डक्टर दिमासा डि मुसाहारि बिथांमोनखौ आयेननि बारगा हाबा मावनानै, माने आयेनखौ भंग खालामनानै, नियम भंग खालामनानै, राजनैतिक मोनसे आक्रोस, राजनैतिक मोनसे कनस्पिरेसियाव राजखान्थिनि बलि हिसाबै पबित्र सोलोंथाइनि मन्दिरनि सानै जे रेजिस्ट्रार, जाय बिथांमोना माहारिबाद, माहारिनि आदर्शखौनो लानानै बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय दासिमबो हारिनि थाखायनो थैस' थांस' दङ। बिथांमोना साख्रि मावदों, नाथाय बिथांमोना माहारिनि थाखाय हाबा मावबोदों। बिथांमोना कुनु पलिटिकेल पार्टियावबो गैया आरो कुनु पलिटिकेल इन्ट्रेस्टबो बिथांमोना गैया। 29नि नभेम्बरनि घटनायाव बिथां सानैया कुनु कारनाव, कुनु बेलायाव, कुनु माने परिबेसाव बिथांमोना जरित' नङा। जों जिखौ एनालाइसिस खालामदों, एसेसमेन्ट खालामदों, खिन्थु बेयाव गोबां राजनितिक लबि सोलिनाय जों नुबाय, बेयाव मोनसे कनस्पिरेसिनि जाल सोलिनाय जों नुबाय आरो राजनितिक आक्रसाव बिथांमोनखौ बोखारनानै जर जुलुमै, जेराव काउन्सिला मोनसे अट'नमास मोनसे बडि, जाय माने इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रारखौ बोखारनायनि बिस्रा डाइरेक्ट थोंजों अधिकार गैया। राजभवनाव लेटार हरदों, राजभवना एक्नलेजमेन्ट बायदियै जे जोङो मोनसे सेल्फ एक्सप्लेनेटरि लेटार जोङो बिटिसि निफ्राय मोनदों, बेखौ जोङो भिसिनो इन्टिमेसन होबाय, बेबायदिसो बेयाव लिरनाय दङ। बेयाव एक्सननि बाथ्रा गैया। खिन्थु बेयाव माखासे माने इन्टारनेल माखासे बेयाव कनस्पिरेसिफोर थाबाय आरो दिनै जों नुबाय जे बिथां सानैखौ बोख्लायनाय लोगो लोगो गुबुन सानैखौ दायथ' होदों। आरो दिनै सोरबा गुबुन गुबुन जायफोरा सरकारि फरायसा आफाद दङ, बे माने पार्टिनि फरायसा आफादफोर, बिथांमोना बिनि सायाव जुक्ति माने बेसिसफोरखौ होनो नागिरदों। खिन्थु बे बेआइनि, आयेनाव बियो जेनगोन आरो आयेनाव जुडिसियेल लिगेल जेला फाइट जागोन, अट'मेटिकेलि बिथांमोना जेखौ आयेन भंग खालामनानै मावदों, बेयाव जेनगोन। आरो जों खावलायो हाग्रामा महिलारि बिथांखौ जे बिथाङा, बिथांनो रायजो राजाया मेन्डेट होबाय, बिटिसि खौ मोजाङै सालायनांगौ, रायजो राजानि जौगानायनि कमिटमेन्ट खोथा बाथ्राफोरखौ जेखौ बिसायख'थियाव बिथांमोना बुंदोंमोन, बेखौ लानानै गोख्रोङै मोजाङै मावफुंनांगौ। आरो बेखौ बाद होनानै जुदि सोरबा माने रेजिस्टारनि सायाव, सोरबा बेक्तिनि सायाव, जाय मानसिफोरा जोंनिनो माने फोरोंगिरि, जोंनिनो बिदा आरो बिथांमोना क'क्राझाराव थानानै, बर' हारिनि उथुमायाव थानानै बिथांमोना माहारि दानायनि थाखाय बड'फानि सोमावसारनायनि समनिफ्रायनो दिनैसिमबो जाथिनि थाखाय दङ, बेबायदि मानसिनि सायाव जुदि राजनितिक आक्रस देखायोबा आरो समाजाव हारिनि सार्थनि थाखाय, माहारिनि सार्थनि थाखाय खोथा बुंग्रा मानसिफोरनि खुगाखौ बेबायदि एक्सन लानानै जुदि बन्द' खालामनो नागिरोब्ला हारियालाय बबे लामाजों थांगोन? हारिया बबे लामाजों जौगानो नागिरदों? दा बेखौ जोङो नुनानै सोमोनांदों। फारसेथिं जौ जुवा, माने पिकनिकआवबो जुवा, जौनि आद्दा, बहाबा नोङो मेला फुजायावबो माने जुवा आरो जौनि आद्दा, बेफोर थासारिखौ बुङोब्ला सोरबा सोरबा दुखु मोनो, सोरबा सोरबा नांनाय बायदि मोनो। खिन्थु बास्तबथ' रायजो राजाफ्रा नुदों, बयबो जोंखौ बुंदों, गावजों गाव रायलायदों, खिन्थु रावबो खुगा सिनो हाया, गियो। बे मा दमननि बे माने परिबेस? जों बेखौ साबजायाखै, जों दुखु मोनदों। आरो हाग्रामा महिलारि बिथाङा रिथिंक खालामनांगौ। बिथाङा जुदि बयनिबो वेल एक्सेप्टेड लिडार जुदि हिसाबै गावखौ दिन्थिनो नागिरदोंब्ला बेबायदि राजनैतिक आक्रसखौ खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बेफोरो थिग नङा। बेखायनो आं खावलायो जे जायफोर सरकारि फरायसा आफाद, बे सरकारि फरायसा आफादफोरा माने जुक्ति होनायाव जेबो बेसिस गैया। बिथांमोना सोरबा सोरबा बुंदों जे बिटिसि सेक्रेटारियेटखौ लन्द बन्द खालामनाया बे एन्टि नेसनेल होननानै बुंदों। आरो बर' हारिया थांनाय 34 इयार्सनि आन्दलनाव जोंनि खुद्रिनाय, जोंनि डिप्राइभ, जोंनि मोनथायनिखौ बन्सित खालामनायनि थाखाय जोंखौ अयनायै लावथि बाहोनाय, जेलाव लांनाय, गावथारनायनि बिनिमयाव रागा जोंना खुद्रिनानै मालाबा सरकारि माने अफिस, सरकारि प्रपार्टिफोरखौ मालाबा लन्द बन्द खालामनाय, डेमेज खालायबोनाय थासारिया जादों। अब्ला एन्टायार बर' कमिउनिटियानो दिनै जातिनि सार्थआव जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा खालामफ्लांबाय, आबेगाव खालामबाय, बेखौथ' गोसो जानानै खालामाखैना। दा आबेगाव खालामनाय बे जाथायखौ लानानै माने बै एन्टि नेसनेल होनना बुङोब्ला 34 यार्सनि आन्दलनाव बर'फ्रा एन्टि नेसनेल खामानि मावदोंमोन नामा? बर'फ्रा राष्ट्रद्रहनि खामानि मावदोंमोन नामा? आरो बे बेलायाव संग्रामि एबसुनि दैदेनगिरियाबो गोलैगोन, बिएलटि नि दैदेनगिरियाबो गोलैगोन, एनडिएफबिनि दैदेनगिरियाबो गोलैगोन। जोंथ' राष्ट्रद्रह खामानि मावग्रा नङा आरो जों राष्ट्रद्रही नङा। राष्ट्रनि संबिधानखौ मान मर्यादा होनानै जोंनि आर्टिकेल 2 आरो 3आव आलादा रायजोनि दाबिनायजोंसो दिनै बिएसि, बिटिसि, बिटिआर मोनदों। बेफोर खोथा बाथ्राफोरखौ बुंनानै मा बुजायनो नागिरदों? ओरैनो माने एसे मेलेमजों, एसे माने गियानजों खोथा बाथ्रा बुङोब्ला बे मालाबाबो जास्टिफाइड आरो लिगेल जाया। बेखिनिखौनो बुंबाय। बे रिलिज होनाय अर्डारखौ उइद्र खालामनांगौ आरो गोख्रैनो सानसे साननैनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बेखौ लानानै प्रटेस्ट, डेमनस्ट्रेसन आरो प्रटेस्ट धरनाया जागोन। गोजोन्थों।